खुलुमबाय एन्ड हेल' माय डार्लिं साबस्क्राइबार्स नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव वेलकाम खालामहरनाय जाबाय आं दिनै गोबां साननि उनाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आइ हप नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो जुदि नायनानै इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो बे फिथाखौ आं सावदोंमोन ब्रेकफास्टनि थाखाय आरो आं बे फिथाखौ सावनो बाहायदोंमोन माइरं गुन्दै गुरु मिथाइ आरो सिबिं बेनिफ्राय थावखौ आं रिफाइन थावखौ लादों नोंथांमोना जायखिजाया थाव लानो हागौ हायातले बाय गुसुनै बेखौ बिसिलै जानानै टेस्ट खालामनायनि हामा जादों नामा बिसिसो दे गुदुं नोंबो जा मबाइलाव माबागोन गोथाव जादों जाया मोननै खामसिगोन मोननै खाम गुदुं दे फाइबा मानसिया फाइबा नुवाखैना Apa ya? Kok mau kok mana? Ada. Kamu dia mau dia kan cuma rogo-rogo aja nanti tuh. Lasta nih ke ini ada. Ini ada. Udah sama saya kita. Apa? Angsi kan kalau kamu Memang sudah. Ang guru mithen nang mana-mana. Guru mithen ini. Otole, bayi berkarna sih ya? Udah muzang mana kan dia otole jenggo. Udah bah ama jazbe. Mama songde otole? Asode daw bedo. Dawa ma daw. Dawla daw. Dawla daw. Daw lokal je, taso je. Okay? Mami gong? Taso. No, ada mami gong songbodo itu tas. Dali. Mungkin kita sode. Angsa budung nih, pe? Gudung saleng. Ini otole. Ah. Halo. Halo lama cik konsep. Apa ini? Mungkin merah nang. Ya, ini moncé bibar perang nih. Ini be. Nam kumica erokeria itu. Monstros. Tausri ceng bu nih ke tausri ceng bibar. Tak muzang milih nih bibar mana otole? Noyon toramen. Tuyang zabai. Ang dosta uci. Ini freni be noyon tora bibar tuyang zalambai. Ang bayi nala bedungan. Monster kaya. Right da? Bibar asiri lambai sandungo kaya nani tuy lambai yempai da. Tapo kaya pinde. Tangena tuye. Patta kaya. Tuy na yara tang nani gezerau. Zujigasino. Bilai budu nih. Tangsigen nih bibara. Bilai budu nih. Ini mencelo mana nih beda bilai budu. Ya, Euphorbia mili di Brugor nih bela budu. Noyon tora. Iku pas kajiannya berat sama nih nih be kerja zoma kajian mana nih berat kedur mana ya. 50 थाखा लादोंमोन ओमफ्राय नै आं न'निफ्रायनो गायदों न'नि फिसामोननि थेवब्लाबो थैहां इसे थांनानै गिदिर जाबाय नैबेसो मोजाङासो हामा जालांबाय नों होमबा लाखै थांबाय थाफासिगोन आंदो न' सिङाव लोङा दे जोङो बाहेरावसो लोंगोन ओइ नै Mica, anggo serius dan temennya. Salam nih mau jadi siapa? Kacau. Abo, hai. Ya, ini apa nih? Ada nih. Ini gelas kesulang ke? Tinggal melang baik, utai mana? Ang gelas kesulang kaya. Misal anak sih kata nih yang nih, bapaknya, masih ada kain banyak.
इसोरो इसान ना बोनदो हे तकमान ना बुंदो खालां नाखौ खिथिनांगौ खालां इनो नाया मोनदोना साननै सानथाम अखा हानायलाय गामियाव रावबो ओंखारनो हायाखैमोन बेनिखायनो दिनैसो सान्दुं होनायलाय जों ओंखारबोबाय गामिनि समायना महरखौ नायनो थाखाय बेनिफ्राय आं ओंखाम जानाय आरिखौ दिन्थिनाय जायाखैसै मानो होनब्ला बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला भिडिअ गोलाव जालांगोन बेनि थाखायनो बेफोरखौ दिन्थिनाय जायाखैसै बे भिडिअ आं जोंनि गामिनि खना खनलाखौथ' दिन्थिजोबनाय जायाखै थेवब्लाबो आं एसे एनै जा दिन्थिदों फैदो जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो जोंनि गामिखौ नायदो मा फैदोलै थाबायनो दै नायनो बिराद मोजां जादों ना मोजां नांदों ना नायनो फारा नुदो बियो नुदो गोसा थाबायलै बिराद मोजां नांदों थाबायनानै दलिया गिदो नायनो हाबसोना नायना मा मोनगोन दे थां इथिं मोजाङै दं हामा मोसाना मोजाङै मोसा रेगा रेगा जोमोदैया नांदो थांबोयो नुजायाखै नोंखौ इयाव नु सैमाया मोनबो खामा फायाखै थांब अ नागिनदोसो खाम मोसा दे मोजां ओइ मोसा ओइ बे मा मोसाखो इखासेर मा दिस्टार्ब दलिनि हाराखौ सैमाया दलिसाया सैमाखौ गिनानै हाबसोना दोङो आं मोनदिदोंमोन दासो तालि मोनबाय Hey guys फै दे फै जोंनि गामिनि लामाया मोजां नांदों ना दैबान थाबायनो आरो थांबावगोन बिबार बारिया सफैबायानोखा नैबेनो बिबार बारि नैबेखौनो खावनो थाखाय फैदों जों बिबार बारि खायो मानो नङा मैगंनि बारसि इनि उनाव दङ नै इफोरो बिलाइ दैबान Oh my god हाथलि फैबाय ना गामि गिदिंखांनानै फैबाय एन्ड थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय टेक केयार बिराद गोबावनि उनाव फैबाय खनसे ब्लगा मोजां माबायानो गैया आंनाव कन्टेन्टआनो गैया आइडियाफोरबो गैया नोंथांमोनाबोथ' कमेन्ट खालामनानै खिन्थाहरा मा खालामनांगौ मा खालामनाङा बेनि सायाव आं रोंखायाबो बेनिखायनो आं फिसा कुकिं भिडिअफोरखौबो होलाबायो नोंथांमोना गाज्रि दामोन दे बेनिफ्राय बे फिथाखौ आंनि आइया बानायदों मोनाबिलिनि साहा लोंनो थाखाय दा जिहेतु अखा हागासिनो दङ बोथोरा एसे थान्दाबो जानानै दङ बेनिखायनो बायजोनि बुस्थुफोरखौ जानोबो एसे गिनाय मोनो बेनिखायनो न'आवनो फिथा बानायनानै जादों दिनै आरो जोबोद गोथाव जादों नोंथांमोना बानायनानै जा एन्ड थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय टेक केयार